मानाव गेदेर आदा प्रमद बर' नोंथाङा जोंनो देखायना हो अबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि अबे पेजआव बिटिआरनि समस्तिखौ साथिथा खालामगोन होननानै अबाव लिरनाय दं बेसो आंनि सोंथि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदाया मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआव लिरनाय दङ जे बिला पास जायोब्लानो साथिथा समस्ति जागोन होननानै जोंनि बिपिएफनिफ्राय क्लियार खोथा सानजाहा सिमा बारायनायाव जोंहा एगेन्स्ट गैया नाथाय बिटिसिनि 6 शेड्यूलनि नर्म्सआ इनटेक्ट थानो नांगोन बेनिफ्राय साथिथा समस्ति जानायाव जों मस्ट वेलकाम नाथाय आदा प्रमद बर'आ 125 एमेन्डमेन्ट बिलाव लिरनाय दङ होननानै बिथाङा मिसा खोथा बुंनायनि सायावसो जोङो सोंथि सोंदों ना बिटिसिनि रायजो राजाफोरनो जों बिपिएफनिफ्राय क्लियारलि मोनसे मेसेज होनो लुबैदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ रं प्रपेगेन्डा बिथांमोना फोसावदों सिमा बारायनायाव बिपिएफआ माब्लाबाबो आफुथि गैया सिमा बारायनायखौ जों वेलकाम खालामो नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बुंदों बिटिसिनि 6 शेड्यूलआ इनटेक्ट थानो नांगोन 6 शेड्यूलखौ सिमफायनो मोननाय नङा आरो 6 शेड्यूलखौ सिमफायामालासिनो सिमा बारायोब्ला बेखौ जों मस्ट वेलकाम सिमा बारायनायनि जों एगेन्स्ट गैया बेनिफ्राय आरो 2 नम्बर नोंथाङा सोंनाया जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्टआ जुदि बिला पास जायोब्ला साथिथा समस्ति जागोन होनदों दा जोङो बिपिएफआ साथिथा समस्ति बारायनायाव जों एगेन्स्ट नङा समस्ति बारायनायखौ बिपिएफआ जों लुबैयो नाथाय जेरैबायदि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदाया मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआव लिरनाय दङ जे बिला पास जायोब्लानो साथिथा समस्ति जागोन होननानै दा आं बेखौसो सोंथि सोंनो नागिरदों आदा प्रमद बर'आ जोंनो देखाय अबे पेजआव अबे मा होनो 125 एमेन्डमेन्टआव अबाव लिरनाय दङ जे साथिथा समस्ति बिटिआरनो होगोन होननानै अबाव लिरनाय दं अबे पेजआव बिथांमोना खिन्था मैया आं गावनि फेसबुकनि पेजनि गेजेरजों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै प्रमद बर' आदानाव सोंथि सोंदों आदा नों बुंनाया अबे पेजआव दं होननानै दा बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों ओंखायनो जोंनि बिपिएफनिफ्राय क्लियार खोथा सानजाहा सिमा बारायनायाव जोंहा एगेन्स्ट गैया नाथाय बिटिसिनि 6 शेड्यूलनि नर्म्सआ इनटेक्ट थानो नांगोन बेनिफ्राय साथिथा समस्ति जानायाव जों मस्ट वेलकाम नाथाय आदा प्रमद बर'आ 125 एमेन्डमेन्ट बिलाव लिरनाय दङ होननानै बिथाङा मिसा खोथा बुंनायनि सायावसो जोङो सोंथि सोंदों मानाव गेदेर आदा प्रमद बर' नोंथाङा जोंनो देखायना हो अबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि अबे पेजआव बिटिआरनि समस्तिखौ साथिथा खालामगोन होननानै अबाव लिरनाय दं बेसो आंनि सोंथि थेंक इउ जाबाय दे